फ्रेंड्स फरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनाली गुड निउज बेनो जाबाय नोंथांमोननि गोदान साख्रि आसाम पुलिसनि आन्दाराव आरो लोगोसे Gr-4 ओंखारबावबाय आरो लोगोसे नोंथांमोननि जेल अर्डार ओंखारबाय आरो लोगोसे नोंथांमोननि आसाम फरेस्ट गार्ड ग्रेड 1 AFPF एबा नोंथांमोननि कमान्ड' बेटेलियन थ' बेनि सायाव गोदान साख्रि फैबावबाय दा जोबोर मोजां नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा जोबोर बुरजा भेकेन्सि बेनो जाबाय टटेल 5,000 होनदोंमोन ना दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय गोदान लेटेस्ट भेकेन्सि रिलिज खालामबावबाय दा गोबाव खालामा जों नायगोन A to Z बेनिखायनो भिडिअआ गोलाव जागोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा दाखालिसो नोंथांमोननो मोनसे भिडिअ होदोंमोन बेनो जाबाय आसाम फरेस्ट फैगोन होननानै दा फाइनाली फैमारबाय दा खायसे नङा सानदोंमोन नाथाय जोङो मिथिखादोंमोन जे फैगोन होननानै दा फैमारबाय दा मोनसे गुड निउसआ बेनोबाव जेनाखि कनस्टेबलाव AVUBआव नोंथांमोननि जेनाखि दङमोन ना ड्राइभार जा ग्रेड 4 जा थ' बिनि साफाय कर्मचारि जा बिनि लास्ट डेटखौ बारायबाय दे जायफ्रानोखि थालांदोंमोन थ' बियो लास्ट डेट बारायबाय जों बेखौ नायग्रोगोन मानोना खायसे मैया लास्ट डेटआव खालामनो हायाखैमोन बेनो जाबाय लास्ट डेटखौ बारायनानै थ' नोंथांमोना 22 सिम फेब्रुवारि थ' नोंथांमोना माने मोननो हाबाय आरो माने टाइमखौ ओरैबायदि होनाय जाबाय 22 फेब्रुवारिसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बे फिजिकेल टेस्टआ बियो इलेक्सन उनावसो जासिगोन दे थ' इलेक्सन सिगां जानाय नंला टाइमखौनो नोंथांमोना बारायना होखाबाय बेनो जाबाय 22 फेब्रुवारिसिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामबाय थानो हासिगोन अके दानिया जों बेखौ मोनथिबाय दाना फैबाय सबसे मोजां आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि फरेस्ट गार्ड आरो नोंथांमोननि फरेस्टार दा नायदिनै फरेस्टार ग्रेड 1 आव 211 पस्ट दङ बेनिफ्राय 50 पस्टआ जाबाय नोंथांमोननि बेनो जाबाय नोंथांमोननि जेनाखि फरेस्ट गार्ड दङ आरो 74आ जाहैबाय जोंहा गेम वाचार दङ 405आ जाबाय APF दङ नै नोंथांमोननि बेटेलियन दङ फरेस्टआवबो बेनिफ्राय 642 पस्टआ जाहैबाय नोंथांमोना WO मोनदों देन बेनिफ्राय कनस्टेबल UB APRO बे टाइमनि बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोननि 337 जाबाय फायारमेनबो दङ APRO लेभेलाव नोंथांमोना मोननो हादों थ' बेखौ जों नायोबा अफिसियेल नटिफिकेसन जों बेयाव क्लिक खालामनानै थ' माब्लानिफ्राय एप्लाइ जागोन थ' नोंथांमोना बेखौ नायोब्लानै स' बेनो जाबाय नोंथांमोननि गासैबो पस्टआ ओंखारजोब्बाय आरो बिनि सेम डेट बेनो जाबाय नोंथांमोना 22 जानुवारिनिफ्राय एबा स' दायो जासिगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेनो जाहैबाय नै 22 फेब्रुवारिसिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दे जेराव नोंथांमोननि डिटेल्सआ दङ दायो जों बैसोखौ नायोबा थ' नोंथांमोना साब अफिसार अके स' बे जाबाय अफिसार लेभेलाव दा बेखौ जों नायोबा बैसोआ 20 निफ्राय 24 इयार्स नाथाय जोंनि STआ बेवहाय 5 इयार्स बारा मोनो गासैयावबो थ' बेखायनो जोङो 29 इयार्ससिम खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोननि कनस्टेबल ग्रेड 3 दङ नोंथांमोना बिदि टाइपनि मोनदों आरो स' बेखौ नायोबा 18 निफ्राय 40 इयार्ससिम मोनदों नोंथांमोना अके फरेस्ट गार्डआवबो मोजां 18 निफ्राय 40 इयार्स ग्रेड 1 आवबो गेम वाचारावबो दा जोङो 45 इयार्ससिम बेयाव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव एप्लाइखौ खालामनो हायो नाथाय जोङो AFPF होनोब्ला दा बेवहाय बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्स बाट जोंनि STआ बेवहाय 30 इयार्ससिम बे पस्टआव माने बेटेलियनावहाय नोंथांमोना खालामनो हागोन दे जोबोर मोजां बेवहाय थ' बिनि नोंथांमोननि फरायनायखौ जों नायोब्ला SI लेभेलावथ' जों मिथिगौ ग्रेड 1 आव डिग्री फार्स्ट बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला नै बेवहाय HS पास दङ जेरै नोंथांमोना साब अफिसार आरो कनस्टेबल WO दङना बेवहाय HS पास खालामनानै साइन्स साबजेक्ट जेनाखि थानांगोन बेनो जाबाय फिजिक्स बेनिफ्राय केमिस्ट्रि आरो नोंथांमोना मेथ्स बियो नोंथांमोना मोनथामा कम्पालसरि थाथारनांगोन बेवहाय एनिवान होनाय गैया डेट मिन्स मा कम्पालसरि थाथारनांगोन आरो बेनिफ्राय जेनाखि नोंथांमोना फिजिक्स केमिस्ट्रि मेथामेटिक्सआव नोंथांमोना HS साइन्सनि एग्जामिनेसन पास जानाय दङ थ' नोंथांमोना बेवहाय माने एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जेरै बुंदों फायारमेन इमारजेन्सि बेवहाय HS साइन्स जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना मा जेनाखि आरोबाव फरेस्ट गार्ड बेनिफ्राय गेम वाचार कनस्टेबल UB दङ बेवहाय 10 माने +2 HS पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो नैबे फरेस्ट गार्ड गेम वाचार आरो कनस्टेबल UBआवहाय APRO आवहाय थ' नोंथांमोना मा बेनो जाबाय 12 पास जाबानो बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन देन बेनिफ्राय जों बेखौ नायोबा AFPF कनस्टेबल दङ कनस्टेबल ग्रेड 3 दङ बेनिफ्राय बेनमेन दङ बेखौ जों नायोबा थ' बेनिफ्राय जों बेवहाय मा HS LC पास खालामबानो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन अके माने 10 पास खालामबानो HS पास खालामबानो डिग्री पास खालामबानो बेवहाय नोंथांमोना इलिजिबल जाजोबगोन बैसो गोरोबबानो आरो अके थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे नायफिनजोबो आं एक्सट्रा अफिसियेल नटिफिकेसन लाबोबावगोन लासैनो नोंथांमोननो दा आं अभारअल लाबोग्रोबाय मानोना पस्टआ जोबोर बुरजा थ' हाइटफोरखौ नोंथांमोना लासैनो डिटेल्सखौ खोन्थागोन
दानिया बिनि सेलेक्शन प्रसेसा जों मिथिगौ नै बावहाय लिरनाय दङ फिजिकल टेस्ट दङ मेडिकेल टेस्ट दङ बेनिफ्राय रिटेन टेस्ट दङ आरो थाबायनाय टेस्ट दंबावो बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड गेम वार्डसाराव आरो अरेल टेस्ट दंबावो बेनिफ्राय खायसे खायसेयाव मा ट्रेड टेस्ट दङ जेरै माखासे पोस्ट दंमोन ना दा जों फार्स्टआव मोनदों फिजिकल टेस्ट जाग्रोगोन अके फिजिकल टेस्ट जाखांनानैसो रिटेन टेस्ट लागोन आरो थाबायनाय टेस्ट दंबावो बेनो जाबाय फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआव गेम वार्डसाराव जोंथ' एक्चुअली फिजिकल टेस्टखौ होग्रोखानांगौ जायो फरेस्ट जेनाखि फरेस्ट गार्डआव ग्रेड 1 आव आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे डिटेल्सआव आरो बेखौ बावहाय लिरनाय दङ बे उनजों नोंथांमोना डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन आं बेखिनिखौ होग्रोबाय नोंथांमोना मिथिखागौ बिनि क्राइटेरियाखौहाय दा फिजिकल टेस्टआ बेसेबां जागोन होनोब्ला नैबावहाय एक्चुअली हिन्जावफोरा 1600 मिटार्स आरो मेलाव थांसै अके मेलाव फैयोब्ला 3200 मिटार्स अके बेनो जाबाय 3200 मिटार्स नोंथांमोना बेखिनिखौ खारनांगोन दा जों ओभारअल बेनि सेलेक्शन प्रसेसखौ नायोबा टटेल मार्क्सखौ जों नायोब्ला गाहायावनो एक्सट्रा दङ एनसिसिआव बेनिफ्राय नोंथांमोना फिजिकल टेस्टआव 40 रिटेन टेस्टआव 100 दङ एनसिसिआवहाय 5 दङ अरेलाव 5 दङ बेनो जाबाय ग्रेड 1 लेभेलाव ग्रेड 1 लेभेलाव माने बेयावबो नोंथांमोना मिथिबाय डेट मिन्स मा 40 मार्क्स माने फिजिकल टेस्टखौ नोंथांमोना होनांगोन माने 3200 मिटार्सखौहाय नोंथांमोना खारनांगोन बेनो जाबाय ग्रेड 1 फरेस्टाराव अके जों मिथिबाय बेनो जाबाय नोंथांमोननि मिथिबाय डाइरेक्ट जों फिजिकल टेस्ट दं होननानै फरेस्टार ग्रेड 1 आवबो अके देन फरेस्ट गार्डआवबो दङ जेरै फिजिकल टेस्टआ 40 थाबाय बेनिफ्राय रिटेन टेस्टआ 50 थाबाय एनसिसि 5 थाबाय अरेल थाबाय देन बेनिफ्राय बेन्डमेनफोर दङ बाहाय नायोब्ला 110 नि बावहाय सेलेक्शन प्रसेसा बेयाव दङ आरो अके बेखौ जों मिथिबाय बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि एप्लाइ नोंथांमोना 22 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 22 फेब्रुवारि अके जों बेखौ मिथिबाय दानो जों बेक थांसै बेक फैनाय लोगो लोगो बेनो जाबाय जेल अर्डार बावहाय ओंखारबावदों नै नोंथांमोना अफिसियेल नटिस बावहाय क्लिक खालामदो देन अफिसियेल नटिस क्लिक खालामनाय लोगो लोगो जों मिथिगोन बेनो जाबाय डिटेल्सआ दा बिनि एप्लाइ डेटआबो सेम बेनो जाबाय 22 जानुवारिनिफ्राय 22 फेब्रुवारि गासैबो पस्टआनो दा ओरैबायदि गोलाव जासिगोन नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो देन बेनिफ्राय टटेल पस्टआ नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय 138 बिनि गेजेराव एसटिपिआव 11 दङ आरो आनरिजार्भ नोंथांमोना पस्टआवबो थांनो हायो देन बिनि बैसोआ ओरैबायदि मोजां बेनो जाबाय 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि एसटिआ एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बिनि फरायनाय नायोबा बिनि फरायनाय नायोबा नोंथांमोना बेनो जाबाय एचएस एलसि एबा 10 पास खालामनो जागोन एचएसआबो जायो डिग्रिआबो जायो खुनु टेनसन गैया जों बेखौ मिथिबाय देन बेनिफ्राय हाइटखौ नायोबा एसटिपिआव नायोबा 160 cm देन बेनिफ्राय हौवाफोरनि आरो हिन्जावफ्रा 142 cm दङ अके बेखौ जों मिथिबाय साइजखौ अनलि हौवाफोरखौल' सुनाय जागोन अके जों बेखौ मिथिदों देन बिनि सेलेक्शन प्रसेसखौ जों नायोबा बावहायबो नोंथांमोना गाहायाव मोनगोन गासैबो डिटेल्स दंखाजोबो बेनो जाबाय नोंथांमोननि जों अल नायगोन बेनो जाहैबाय जों टटेल एनसिसिआव जों मोनदों 5 देन बेनिफ्राय फिजिकल टेस्टआव जोङो 40 मोनदों रिटेन टेस्ट बेनो जाहैबाय 50 मार्क्स एनसिसि अरेल गासै 100 मार्क्सनि आरो बे फिजिकल टेस्टआ कम्बाइन जाफागोन एबि इउबि कनस्टेबलजों जाफागोन अके दानिया जों मोनलायबाय बेनो जाबाय फिन कनसेप्टआव आरोबाव 181 पस्टआ जाहैबाय ग्रेड 4 स्टाफ ओंखारदों आरो 6 दङ ग्रेड 4 स्टाफ इन आसाम कमान्ड बेटेलियन्स बावहायबो दङ आरो 69 पस्ट जाहैबाय ग्रेड 4 स्टाफ आन्डार डिसि सिडि बावहायबो नोंथांमोना मोनदोंनाय दा बेखौ जों सिङाव थाङोबा डिटेलखौ नायोबा बावहायबो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना क्लिक खालामबा बेबायदि मोनगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननिया सेलारिया जोबोर मोजां बेयावबो 12,000 जागायनानै 52,000 आरो दाथ' 8 कमिसन नाङोबा जोबोद बुरजा सेलारि नोंथांमोना 35,000 बारा जयनिंआवनो मोनगोन ग्रेड 4 हिसाबै आरो ग्रेड 3 आव 40,000+ एबा 45,000 नोंथांमोना मोननाय चान्सआ दङ आरो दानि लेभेलाव दा पस्टआ बेबायदि दङ एसटि खथाखौ नोंथांमोना बावहाय नायना लादोनै एसटि खथा बियो नोंथांमोना नायना ला नैबे मेल जाहैबाय बे फिमेल जाहैबाय बिदिनो नोंथांमोना एसटि खथाखौ मोननो हादों आरो अके देन बेनिफ्राय नोंथांमोना बिनि डाइरेक्ट जों फरायनायखौ नायनोसै लासै लासै डिटेल्सखौ जों नायलांबाय थागोन नाथाय जोङो बावहाय मा जोङो बैसोखौ नायोबा बैसोखौ नायोबा कामान्ड' लेभेलावहाय ग्रेड 4 आवहाय 18 निफ्राय 25 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ 5 बोसोर बारामोन नालाय 30 इयार्ससिम बावहायबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन देन बेनिफ्राय नैबाहाय जाबाय आसाम पुलिस फायार एन्ड इमारजेन्सि डिसिसिडिआवहाय 18 निफ्राय 45 इयार्ससिम ग्रेड 4 आव जोंनि एसटिआ एप्लाइ खालामनो हायो दे आं बेखौ डाइरेक्ट खोन्थाबाय दानो जों बैसोखौ नायसै जों बैसोखौ नायबाय दानि जोङो फरायनाय
देन बेनिफ्राय फिन खनसेबा पस्ट ओंखारबावदों माल्टिटास्किं MTS स्टाफ अके बेनो जाबाय नोंथांमोना बेवहाय क्लास 8 पास जानांगोन अके क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनो जाहैबाय HS पाससिम बे पस्टआव नोंथांमोना MTS आव एप्लाइ खालामनो हागोन देन बेनिफ्राय नाथाय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटआ बेवहाय Gr-4 आव कम्पालसरि गासैयावबो नांथारगोन दे जेरै नोंथांमोना जेनोखि माखासे एग्जाम्पल दङ नै थ' नोंथांमोना जेरैहाय बार होनोबा बिउटि पार्लाराव बा जिखुनु जायानिखि NGO सेक्टराव जुदि दङबा बावबो जागोन आरो जुदि SSC निफ्राय दङबा माने सेक्टर स्किल काउन्सिलनिफ्राय दङबा बावबो जागोन आरो 5 मार्क्स नोंथांमोना एक्सट्रा मोननो हागोन माने गासैबो नोंथांमोना बेवहाय एक्सपिरियेन्स जेखि Gr-4 खालामगोन नोंथांमोना कम्पालसरि थ' नोंथांमोना नांगोन थ' जों बेक थांबावबाय बेक थांनाय लोगो लोगो दानिफ्राय टेलर ओंखारबावदों स' नोंथांमोना नै बेनो जाहैबाय टेलर दङ बेनिफ्राय योगा दङ बे टाइपनि पस्टआ दङ आरो दा जों लासैनो नेक्स्ट भिडिअ लासै डिटेल्सआव लाबावगोन दा आं अभारअल खोन्थाग्रोबाय मानोना फाइनालि पस्टआ फैमारबाय बेनो जाबाय आसाम फरेस्ट फैबाय जेल वार्डार फैबाय Gr-4 फैबाय बेनिफ्राय गोबां रोखोमनि पस्ट फैबावबाय थ' नोंथांमोना बयबो रेडि जादो नाथाय बिनि फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना मा बेनो जाबाय इलेक्सन उनाव बेनो जाहैबाय नोंथांमोना नेक्स्ट जेनोखि हमना ला सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बराव चान्सआ दंसै आरो अके